प्याज डाल दिया, मिर्ची डाल दिया, तो उसको थोड़ा ब्राउन करेगा। एन्जर बेदर लोगोफोर एन्जर बेदर बेसे गोबाव जाखोमोनलाय एन्जर जायैया? बोसोरथाम जानोसै ने? दिनै जानोसै दा? इसमें थोड़ा हल्दी और मसाला डाल दिया। मा होनदों? आं जाया आरो ना बिसा। आं जाखायाना गोदोनिफ्रायनो जाया आङो। दायो नै होसिगोन आरोना नै सेनायाव हमलायसिगोन आरोना नै जेरावबो बिराद मेजेम दंमारोमोन नै बिराद मेजेम दंमोन जेरावबो। मा टेनसनलाय संनो रोङैखाय टेनसन जाखोना माखोनोलाय एन्जर संनो रोङैखाय? उखुन्दैनि टेनसन जादों। उखुन्दैनि टेनसन जालायो आरो। नोंबोनाव मानो हाबो? ओरैनो हाबबा मोदै गयो। मोदैया मानो गयो? गबोयो। गोथाव संनो रोङाबा दा मोनगोन आंजों नोङो। संनो रोंना रोङा? एन्जर बेदरजों जागोनलै नों माजों जागोन? आंथ' अमा लायनोसै नै अमा। बर'नि फेभरेट अमासो जायो आङो जेबो जाया। ओमफ्राय आं बांसिन बेदर जाग्रायानो जाहैबाय अमा। ओमफ्राय लकेल दाउखौथ' आं फसायखाया बयलार बेस्ट मोनो आरोना आं दाउफोरनि मादाव। मा हाथाय उरखिलायोब्रा बेदर एवनायालाय बोलो नांलायगौ ने बेदर एवनायावलाय बोरै जानांगौ जोंलाय। दे स्टक वाटारफ्राव होनानै लादो। दे होदो। बरिया मेजेमबो ओंखारबावबायसो नै। लोगोफोर दायो आं नोंसोरनो मोनखांबासो दिन्थिसिगोन आरोना। दायो माखासे प्रसेसफोरखौ जोङो बन्द' खालामथ'नोसै। नोंथांमोननो दा मोनखांब्ला खोन्थासिगोन। लोगोफोर दुन्दिया होनानै लाबाय नै दायो मोनबाय। आंथ' जायालै आंनो मा संनो होयो अमा बेदर लायथो आंनो। नोंथ' जानोसै दे मा जाबावनांगौ। नोंनोथ' एन्जर साना होबाय दे ओमफ्राय नोंनोथ' एन्जरखौ साना होबाय आं ओमफ्राय आंनो अमा बेदर लांना होफै। स' फाइनालि मोनबाय आरोना नै लोगोफोर। मोननायनि प्रसेसआव थांबाय। माबायदि टेस्टिफ्रा? आंनो अमा लायदो। अमा मानसि गोसा होबाय।